खुलुमबाय आंनि बे सोरां लामा बड' इउटुब चेनेलनि गेजेरजों गासिबो जोंनि बर' हारि सुबुंफोरखौ आं बरायबाय। दा बेयाव आं फंनैसो खोथा बुंनो लादों आंनि गोसोजों जाब्लाबो जायाब्लाबो। दा बेयाव मोनसे ओंथिनि रावजों आरो माखासे बुंनो गोनां बाथ्रा थायो मोनफा मोनफा। ससियेल मिडियानि दारै गोबां सुबुंफ्रा गाव गावखौनो गोरों गोरानि गेजेरजों सोरबाबा सुबुङा गावखौ मानहानि खालामजानायजों दिनै बिथांमोननि सायाव एरसोनायनि बायदि बायदि मैया। दिनै आङो बेखौनो बुंनो सानो सोर गेदेर सोर उन्दै आरो सोर प्रब्लेम। दिनै बेखौ आं मिथिनाय बायदि आं नोंथांमोननो फोरमायगोन। दा नोंथांमोनाबो गोबां दा मिथिबाय जानांगौ। एनिथिं एमजाबो फंनैसो बाथ्रा बुंबाय। दा बियो जे बुंदों जे राजि दिनै एफआइआर होबायबा होननानै बुंदों। बियो गाव मानिना लागोनबो होनदों। दा दायखौबो गनायना लागोन होनदों एनिथिं एमजिआ। नाथाय नैबे जाबाय सासे बेयाव लिरनाय दङ मैथाजों ना गोरान होननानै बिथांनि बे सासेया। दा बिसोरनि सायाव एजाहार होनाय जादों। दिनै बियो मैथाजों ना गोरानाबो सरि बिदों जाय नैबे बर' आइजो लिरगिरि गौथुमनि सायाव सरि बिदों। नाथाय दा बेयाव साथामनि बिखय होनाय जादों नैयाव लिरनाय दं। दा नोंथांमोननो बे पेराग्राफखौ फरायना खोन्थाग्रोनि बिनि उनाव आंनि गोसोनिफ्राय आं नोंथांमोननो फोरमायगोन आंनि बुंनाया कारेक्ट आनकारेक्ट। दिनै आं माखासे बाथ्राखौ मिथिनो मोनदों होमब्लाबो जाय केस होग्रा बिनि मावनाया मोजां जादों ना बिसोरनि माखासे मोनसे आखु गैयै माने रेसपेक्ट गैयै बा मान लाखियैनि सायाव बिसोरनि माखासे गोरोन्थि जादों जायाखै दिनै बेयाव आं माखासे उनाव बुंलांगोन। नैयाव लिरनाय दं गोजौआव बर' आइजो लिरगिरि गौथुम खौरां बिबुंसार। आं डाइरेक्ट फरायनोसै। बर' आइजो लिरगिरि गौथुम थांनाय 13 जुलाइ 2022 इं खालारखालि माखासे इउटुब आरो फेसबुक पेजफोराव जोंनि मानगोनां बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बिबुंगोरा दालाइस्रि महिलारि आरो प्रफेसार इन्दिरा बर' साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि आरो बर' आइजो लिरगिरि गौथुमनि लेङाइ आफादगिरि बिथांमोननि सावगारिखौ लानानै माखासे गियान गैयै साननो हनो रोङै इउटुबार आरो फेसबुक पेजनि बिगोमाफोरा मानहानि खालामनायखौ नोजोराव गोग्लैदों। बिथांमोननि बेबायदि जाथाय खालामनायखौ बर' आइजो लिरगिरि गौथुम गोख्रों रावजों सोंखारिदों आरो गेदेमा बिथांमोनखौ सावगारिजों लोगोसे लाजि फोनांनाय आरो मानहानि खालामनायनि थाखाय गाहायाव होनाय इउटुबार आरो फेसबुक पेजनि बिगोमाफोरनि हेंथायै एक्सन 2000 नि सिङाव इजाहार होनाय जाबाय। दा गाहायाव लिरनाय दं से नं एनिथिं एमजे इउटुबार माइन एक्सुइट पार्सन आरो 2 नम्बराव जाबाय जावलियासो आं फेसबुक पेज आरो 3थि नम्बराव दं मैथाजों ना गोरान फेसबुक पेज। दा गाहायाव दं आफादगिरि दिनैनि सायाव स्टाम्प लायनायबो दङ आफादगिरि नेहाथारिनि माने थानायाव इजाहार होनाय एबा एफआइआर होनाय जाबाय। दा आंनिफ्राय फंनैसो आं खावलायनो लुगैयो। दिनै एनिथिं एमजिआबो बुंदों बिथाङा बुजिस'यो बा गोरोन्थि जेनेबा जालांबाय जेनेबा दिनै गावनि गार्लफ्रेन्डनि दिन्थिनो गोनां बायद' माने गोबां सुबुंनि सायाव दिनै बिनि गार्लफ्रेन्डखौ नायनो होननानै रिकुवेस्ट खालामनायनि गेजेराव दिनै बे बिथाङा आजखा गावनि गार्लफ्रेन्डजों ज' थाफानायनि गेजेराव दिनै फट' पेजखौ बियो गासिबो स्रायनो होनाय जादोंमोन। दा बेयाव गासिबो माखासे मानगोनां बिथांमोननि माखासे बड'लेण्ड सिबियारि माखासे मानगोनांफोरनि सायाव ओरैबायदि बायदि आरो बिसोरबो बेफोर पेजखौ लानानै बायदि बायदि फानि एन्टारटेनमेन्ट बेफोरबायदि बायदि खालामदोंमोन आरो रस्टिं खालामदोंमोन। बेफोरबायदि खालामनायनि सायाव दिनै माखासे मानगोनां बिथांमोननि मानहानि खालामनायखाय दिनै जाय सुबुंफ्रा जाय फट'खौ थाफानाय माखासे आइजोआ दिनै बे एनिथिं एमजिनि सायाव जेनेबा केस एफआइआरखौ होबाय। नाथाय बेबो साननो गोनांमोन जे जोंनि माखासे एनिथिं एमजिआबो दिनै गावनि गार्लफ्रेन्डआव अकल पेज दंबा दिनै बेखौबो खाथा खाथि खालामनो एडिट खालामनोथ' आगारनो हायोमोन। दिनै मानो आजखा आगारनांगौ जाखो। दिनै माखासे आरो लान्जायाव थाफाग्रा माखासे मा होनो जावलिया आं फेसबुक पेज आरो मैथाजों ना गोरान दिनै बिथांमोनाबो मानो बेफोर मालायनि कन्टेन्टफोरखौ लानानै बेफोरबायदि खालामनांगौ। हय लानांगौ माखासे मटिभेसन आरो इडुकेसनजों मोजां बुजाय दिनै गाज्रि रावजों नङा। दिनै गाव गावनि दायखौ गाव गावनो खालामना लानाय बायदि जायो। बेनिखायनो दा नोंसोरखौ गियान जानो मोनसे साबधान जानो थाखाय आरो गासैखौबो साबधान जानो थाखाय बे बिलाइनि गेजेरजों गासैबो जोंनि बर' सुबुंफ्रा गोख्रों जागोन आं बेखौ लुगैयो। बाराद्राय जाबाय जोंनि माखासे बर' सुबुंफोरनि सायाव बायदि बायदि सासे सुबुं माबा मोनसे एगजामपोल सानना ला सासे सुबुङा जुदि गिदिर इउटुबार जानो थाङोबा दिनै बिनि सायाव गोसो गाज्रि नोजोर नायनानैबो बायदि बायदि माने फानि उल्था उल्था कन्टेन्ट खालामनाय बायदि बायदि आं दाखालि समनिफ्रायनो मा समनिफ्राय नुदों होनब्ला दाखालि इउटुब
मिटाप खालामनायनिफ्रायनो आं बेफोरबायदि जाथायखौ आं नुबोनाय मोनगासिनो मालायनि एसे इदि खोन्था लायो आरो बायदि माने मिनिथाव लाजि फोनांथाव खालामनानै बेफोरबायदि माने रिसपेक्ट गैयै गुन गैयै आखल गैयै खालामो। दा बिनि सायाव बिनि माने सन्देर दा दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों माखासे नोंथांमोना मिथिनो मोनदों। दा बेसेबां लासिं जानो गोनांबो जादों रेकर्ड लानाया। दा ससियेल मिडिया मोनसे प्लेटफर्मसो दिनै बेयाव गोबां बायदि गोरोन्थिया बयहाबो जाखायो आरो मोनसे साननो गोनांमोन जाय सुबुङाबो आगारदोंमोन माखासे नैबे मेनाथ' एनिथिं एमजियानो जाहैबाय नङा होमबा बिनि दालाया बे माखासे साननाया जाहैबाय। दा बेखौनो आं खावलायो एबारनिफ्राय गासैबो सुबुंफ्रानो माखासे बेफोरबायदि मालायनि रायसन खालामनायफोरखौ नागारगोन आं बेखौ हास्थायो। हय ला कन्टेन्टफोरखौ मालायनिखौ एसेब्लाबो होमबाबो हारि आरो समाजखौ लानानै मोजां बुजायनो नाजा आं बेखौसो लुगैयो। बयहा गावखौ मोजाङै रेसपेक्ट लानो लुगैयोबा गुबुनखौबो रेसपेक्ट होनांगौ आंनि थाखाय आं बेखौ हास्थायो। मानो होनबा गावखौ बुंजानो बायोबा गुबुनखौबो दा बुं, गावखौ इनाय जानो बायोबा गुबुनखौबो इनाय दा खालाम होननाय मोनसे खोथा थायो। बेयाव फोरमाननि मोनसे माबा सिन थायो। बेनिखायनो आं जा बुङो आं नंगौखौनो बुंनो गोसो जायो। दा आं गेजेरनि जानासो आं खोथाखौ बुंदों बेयाव आरो माखासे दा जिखिनि बे खालामजाबाय दिनै बिसोर बोरै सहायना थानो हानो दिनै मानहानि आरो मान गैयै सनमान गैयै जालाङो बिसोरहाबो जाय दाय गैयै सुबुङानो दाय गोनां खालामजानाय आरो मुङाव थायो सासे इउटिउबार जाहाथे मानसि गिदिर गोलावाबो मान गैयै खालामजानायाबो दिनै बिनि सायाव जुदि जाय सुबुङा नोंसोरखौ दायफोर होदों दिनै बिनि सायाव माबा मोनसे गोरोन्थि नुदोंबा नोंथांमोना बिनि सायाव मोनसे कन्टेन्ट लाना भिडिअ खालामनो हायो। नाथाय दाय गैयै सुबुंखौ दाय खालामनो हाया। दिनै बेखौ नोंथांमोन आरो गासैबो जोंनि बर' सुबुंफ्रानो मिथिखागौ। दा बेखिनिखौनो आं बुङो जे दिनै आरो गोबां बायदि आंनाव दंबायो माखासे एकदम बुंजाया आरोना लासै आं भिडिअखौ लाबोगोन आरो हाजासे आंनि एबा बुजायनो नाजागोन आङो। दिनै बेखिनिखौनो आं नोंथांमोननो एसेयावनो जाबाबो जायाबाबो नोंथांमोननो आङो बे भिडिअनि गेजेरजों एसेबाबो फोरमायना होबाय। माबा मोनसे गोरोन्थि जादोंबा आं नोंथांमोननिफ्राय निमाहा बियो। जै बर' हारिनि गोजोन्थों।